बे फाग्लिया हुस गैमारलाना आबौ हुस गैमारलाना बियो गैला आबौ हुस गैया आया दा आं बिजि थुदों बे नोंलाय माबायदि बिजिखौ थुखौ नों थुबाय बिजिखौ माब्ला थुखौ नों आं नुवासै माथो आरो नोंलाय बिजि थुनो रोंगौ औ आं मेडिसिननि माबा कर्स लागासिनो ना बेयाव फोरोंखायो बिजि थुनायखौ ए नों मुलि फानग्रासो जागोन नामा बेबायदिनो माने मोजां मोननायखाय ओरैनो लानाय नायदोंमोन आं बेसे घन्टा बेबायदि गोलैना थागोन बियो हरसे बिनि उनाव मा खालायगोन सानदों बिखौ बे फाग्लिखौ दिनैसो हरसे नोङो बिजि थुना दोनबाय गाबोन मा खालायगोन बे मोजां मानसिनि थाखाय सेफटि नङा बियो आं मोनथिगौ बियो फाग्लि जाखाथारबाय बिना खर'आ गैमारथारला बेखौ बेबायदि दोनबाय थानाया मोजां जागोन ना आबौ बारहुंखा आंनिबा बेखौ गाबोननो मेन्टेल हस्पिटालाव दोनहरनाया हामसिगोन तेजपुराव मेन्टेल हस्पिटाल हरा मेन्टेल हस्पिटालाव दानो आबौ नोङो मानो आइखौ बेबायदि हस्पिटालाव दोनहरनो नागिरबाय थादों मेन्टेल हस्पिटालाव नों एसेबो सुखुवा नामा जों आइखौ आंखौ हारसिं जानायखौ मोजां मोनो नामा नों आबौ ओइ नै आबौ बिदि बुंब्लानोथ' गोसोआ दुखु मोनो बेबायदि नङा आबौ माने मोजां जायोना बेबायदि मेन्टेल हस्पिटालाव हरबा मालाय बिसोर ट्रिटमेन्ट लागोन बिनिखायसो माने लांनो होदों आं आबौ मानो सैया जानोखाय आंनि फिसाजो बायदि बियो बिसो आंखौ सुखुवा नों आंनि फिसौला बियो आंनि फिसाजो जों गासैबो न'खरनि मानसि ज'नो थानो मोजां मोनो ना अनलायनानै बोराय नोंखौ माबादि आंबो आइखौ मोजां जानायखौ लुबैयो थारमाने साननैसो आङो नायथारनो सानदों माने आबौ बेबायदि बेहुस जानाय बिजि होबाय थानायाबो मोजां नङाना आबौ बिनिख्रुइ थारमाने ट्रिटमेन्ट लानायानो मोजां आरो बेसे लाखिबाय थानो फाग्लि मानसिखौ नोङो फाग्लासो जागोन बेखौ नायबाय थानांगौबा रावबो नार्सबो थायाबा खारलायलांबायबा नार्सआनो बेखौ सोर नायनो आबौ साननैसो नायथारनोसै आबौ बान्देरे मोख्रिया Nikki, party kintu so interesting मोनना I so enjoyed this very interesting मोनना party Oh hi Dimple बेबायदि party आङो लाइफआव मोनजाफेराखैमोन दिनैसो वाव गोसोआव थाखागोन आरो बे सेंग्राया जा handsome मोनना party होग्राया Oh बे handsome का आंनि उन्दै समनि लोगो बोलेथ' friend आंखौ proposeबो खालायदोंमोन बेयो but I don't like him फाग्लिलाय नों बेखौ लाइक खालाय आरो so handsome आरो रिचबो बेसेबा धोनिबो नोंसोरनि स्टेटासा गोरोबलायखायो माथो नों डेटिं खालाया मानो बिजोंनो No way आंनोथ' एसे इन्टारेस्टिं सेंग्रा नांगौब्रा इन्टारेस्टिं I mean नुबानो इन्टारेस्टिं बा नुबानो माबा मोनसे फिल फैनाय दिनैसो आं बेबायदि सेंग्राखौनो लोगो मोनाखै बुजिबाय आं जायखौ मोजां मोनगोन बेथ' ब्रा मार नोंनोलाय माबायदिथ' सेंग्रा नांगौ मा इन्टारेस्टिं है फाग्लि नों मोनथियाजोबो बेफोरखौ ओइ निखि आंना निसाबो नांदों फेनाय मोनसोदों आं नों मा निसा नाङाखै नामा अट'जों गाज्रिबाय बे ड्राइभारा मानो फैला दाबो आं बारा लोङाखैहाय आं मोसानोसो थांखायो पार्टियाव लोंनो थाङा आं एसेल'सो लोंदों नोंहासो बांसिन लोंदों फाग्लि बांसिन माने लोंनायाव लोंफ्लांबाय आहाय बाट दहाय खर'खौ बारा मोनाखैमोन दासो माबा सानायनाय गिदिंनाय मोनसिदों आं बेसेसो लोङा नोंलाय फाग्लि है फाग्लि गिलासनिफोरल'सो लोंदों आं only 2 glass गिलासनियावनो फेबाय नोङो Oh God I'm so tired बे फाग्ला जाम्बा ड्राइभारालाय माला फैगोन फन खालायनानै लिंहरदोंमोन आं दाबो सफैला नामा बे हनै दिब्बल फैबाय गारिया फै फैबायना चलो बाजै सिथ्लासिम दै फैबायसो दैखौनोथ' टेनसन जाबाय र' आंबो नायहैदोंमोन उसुंदासिम सफैसिगोन ने अखायानो हागानो रोंलाबा न'आसो लोमसिगोन नामा दा ओरैनो अखानि दैजों उसुंदासिम फैबाबो जेबो नङा र' दा गाबोन फोजांबानो बा अखाया एसे खम जाबानो मालाय दैया रानो बे दैमानि दैया हाबाबानो जाबाय आबै आंबोथ' बे दैमानि दैखौसो हाबजानो गिदों आगोलनिफ्रायनो हाबखाबाय थायो नामा बोसोरे बेबायदिनो अबेबा बोसोराव हाबो अबेबा बोसोराव हाबा इसोर दैमानि दैया हाबाबानो जागौमोन दा अखानि दैया बारा जेबो नङा र' रानो दा होनबा मा खालायनो अबावबो थांनो नामा अबाव थांनो जायगायानो जेखिबो दैखा दा दैमानि दैया हाबथारबालाय
ओंखारलांनांसिगोन आरो बै गोजौआव स्कुलाव थाहैनांगोन। हे आंनि स्कुल बेगा बिजाबफोरा जाबखाना लादोसो नोङो। औ हरखाबनो गैया दैमानि दैया फ्रदनो फैना होयो। खमखौनो मोननाय नङा बुंजोबगोन। नों सोना लाखा बिजाबफोरा। आंहाबो डकुमेन्टसफोरखौ सोखाबाय र'। जोंफोरनिखौ आदानिखौ आंनिखौ सिखिरिनिखौ सोखाजोबना लाबाय आं। औ माबा बे खागज सुगास बेफोरखौ नांगौफोरखौ प्लास्टिक मोनसेयाव ज' सोना लाखादो। बे बोथोरजों जेबो गेरेन्थि गैया माब्ला मा जायो। आइखौ फन खालायना खिन्थादोंना खिन्थायाखै? आइखौ फन खालायदों र', खिन्थाहरबाय आङो। बेनिफ्राय मामाया माबोरैबा एसेबो मोजां मोनदोंना मोनाखैथाय? मोनाखैनो। बेखौबो इसोरा एसेबां थाब बैसोआवनो बेमारिसो खालायना हरबाय। 2, 3 बेमार। मानथो बेमार खालायना हरसैहाय इसोराबो मानसिफोरखौ। सान्थि थानो मोना मानसिनि जिउआबो। आंथ' उन्दुनोनो ओंखारला। ओजों मामाखौबो गोसोखांगासिनो। बिथिं आरो दैबाना जागोनसो नामा ख्लाब ख्लाब। बेसेबां उन्दुनो गारै सिखारनानै दैखौ नायफ्लांबाय थादों। दैया फैबाय नामा होनना। आंबो लैथो उन्दुखौनो लाङाखै। दैया फैबाय खोमा होननानै सारि मोनबाय थादों आङो। उन्दुखौनो लांखायाखै आं। माबोरैथो उन्दुलांबावनो दा आंहाबो उन्दुलांला। सानसे हरसे दा दिनै बेबायदिनो थानांसिगोन बायदि मोनबाय आं। औ आंबो उन्दुलांला टेनसनावनो। दासो मोनसे बाथ्रा गोसोखांदों आं। जोंहा आइ उन्दैनि न'आथ' क'क्राझारावनोलै। आदा रनिमोननि न'आ बे क'क्राझारावनो। सानसेखालि आदा रनिया बुंदोंमोन आंनि सिगाङाव बिसिनि न'आबो मायबा मोनसे हस्पिटालनि खाथि जायो होननानै बुंदोंमोन। मा हस्पिटालमोनथाय? सिनायनायमोनब्ला आदा रनिमोननि न'आवनो थांना फैनो हागौमोन ना? सिनायलाबो। आइ उन्दैनि नाम्बारा आंनावथ' गैया। बाबानाव दं नामा? फन खालायना हामगोन नामा? औ आइ उन्दैमोननाव थांनासो हामगौमोन नामा? आरो माथो खिजानि आदा रनिया न'आव दङआनो। औ आदा रनिया खिजानि न'आव दङआनो। न'आव फैबायानो बियो। दाथ' हराव थांजाला। गाबोन थांनाया हामगोन नामा? आइमोननि न'खौ नागिर। माथो जानोखाय थांब्लालाय? दालाय जोंफोरबो बयबो देरजोब्बायानो बुजिनाय जाखाबाय। बायसान्स आं जुदि थाङोबो, आं जुदि बुङो बिदि होननानै आं जुदि गावनि इन्ट्रडाक्सनखौ होनो, आइ उन्दैया रागा जोंगोन ना मायोब्ला? आंखौ नुना होसोहरगोन ना मायोबा? माथो होगोन ना होआबा? थांनानै नायहैनोबो लुबैदों आं। बाबानाव सोंनाया हामगोन नामा? बाबायाथ' सिनायो। जों आइयाथ' फैफेराखै, बाट बाबाया सिनायो मादैमोननि न'खौ। आइथ' बाबानाव नाम्बारबो दंखायो खोमा आइ उन्दैनि। फन खालायनो होनो हामगोन नामा? ओरैनोथ' आं क'क्राझाराव फैयानो। फैनाय आदानि न'खौ नायना थांगौमोन, आदा रनिनि न'खौ। आरो आइ उन्दैया रागा जोंबा जोंगोन आरो। मा थिग आदा रनिखौ खिजानि लोगो मोनो आरो। बाबाया मा होनो? बाबाजों रायज्लायहैनि र' आङो। बाबाया उन्दुसिलांबाय खोमा। बाबा उन्दुलांबाय? बाबा उन्दुबाय? औ। दे होमबालाय गाबोन रायज्लायसिगोन। मामोन? मा? बाबा आदा रनिमोननि न'आ बेनिफ्राय बेसे गोजानाव? मानो? बुंनाय मानो? बेसे गोजान? बारा गोजान नङा, खिन्थु एसे उल्था आरो साइडआ बै साइडथिंसो बिसिना। बाबा थांनायथ' आइ उन्दैमोननाव आदा रनिया दंफैयो खोमा खिजानि। जोंफोरनाव खिथालासिनो फैनाया न'आवसो दंफैखायो बियो। जोंनो खिन्थायाखै, जोंखौ हामा मोनना दं बियो। थौदो थांनाया आदा रनिमोननाव। नाङा आइ, मानो थांनो? मा जायो दा थांबालाय? बयबो मिन्थिखाजोब्बाय बाथ्राफोरखौ। नाङा सिखिरि, दा समा मोजां नङा बेफोरो, आरो सिटुवेसना मोजां नङा। नोंसा आइ उन्दैया रागा जोंगोन। रागा जोंगोन? होनबा नै आं मोनसे बाथ्रा सानदों। बाबा नों थांनाङा, आंखौ दोनना फै। आं जास्ट नायनाल' फैगोन। आंखौथ' सिनायानो हाया। आदा रनियाल' सिनायो। आदा रनिया जुदि दङ मिथिबाय सिनायगोन बे सिरि आरो गैयाबा सिनायला। आइयाथ' आंखौ सिनायखाया आइ उन्दैया। आं ओरैनो सोरबा लोगो जाना थांगोन। आइ सिखिरि, माथो नोंहालाय थांनो लुबैखो नोंसा आइ उन्दैमोननावलाय? माथो नोंखौ मायबा मायबिसो बुंगोन नोंसा आइ उन्दैया। बिना खुगाया मोजां नङा, राग गोसाथार बियो। बुंबालाय बुंगोन आरो खेबसेखिनिखौ खोनासंगोन आरो। आं आदा रनिखौसो नायनो थांनो नागिरदों। थौना बाबा देना, माने दिनै नाङा, गाबोन फुङाव आंखौ दोनना फैनो आदा रनिमोननाव। आं खेबसेल' न'खौल' नायना फैगोन। आं माबा गावनि बिदानि न'खौनो मोनथिनाङा नामा अबाव थायो? एसेबां खाथियाव फैनानैनो नायालासिनो थांगोन आरो न'खौ।
नोंसोरजोंबो जे आरो फैनांगौ दोना माथो डिस्टार्ब हासुनो ओंखारबाय थायो दै हर गेजेरफ्रावलाय उन्दुनायफोरावसो डिस्टार्बलै हासुनो ओंखारबाय थायो अहेबाबो सालायलांबाय हमथा हासुनो ओंखारनायखौ आयदै अहेब साजोब्बाय सिखाराबाबो जाथारला हासुथारनांसिगोन उन्दुफुदोंमोन मालाय मोजां सिमां नुफुदोंमोन खाटनि थुख्रा सायाव उन्दुनानैनो एसेबां आराम मोन्दों आं दिनै न'नि दानल' बिसिनायाव उन्दुनाबो साला इमान आराम मोना मालै बिलाय मा नांखौब्रा आथिङावलाय मा जिनिस बेलाय माथो लेडिस पार्ससो सोरनि लेडिस पार्स थालांखौब्रा बे बास स्टपआवलाय है हाथारलालै आं उनाव नायसिगोन पार्स चार्ज हासुहैग्रोनोसै साजोब्बाय अहेबा बेयाव दोनथ'नोसै आं दाहाय नायगोन हासुहैग्रोनोसै आं